नोंथांमोनहाय बयखौबो बर' केलेन्डारनिब्ला दिनैहाय बोसोर गोदान आरो दिनैहाय बैसागु स' बेनिखायनो बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय थिग बिदिनो आरो खृष्टानफोरनि दिनैहाय बुहुमनाङै बिराद गिदिर मोनसे दिन जायखौ होनदों गुड फ्राइडे रमान कैथलिक होननाया गुड फ्राइडेखौ माबायदि फालियो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना नायलांबाय था आं दा थांगासिनो दं से गिर्जायाव जायखौहाय बेनो जादों रमान कैथलिक गिर्जा खालबारि होननानै बुंदों खालबारि गामि मालिबिथा एरियानि चिरां डिस्ट्रिक्टनि आरो दा आङो मोनफैबाय नैबे आंनि उनाव नुनायानो जाहैबाय खालबारि मण्डलि बे रमान कैथलिक चार्चनि आरो दा बेयावनो दिनैहाय मोनसे फावथिनाजों एबा एक्टनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ माबोरै खालबारि हाजोसिम लांजाया आरो माबोरै क्रुसाव होजाया नैबेखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो सेथि जायगायाव ओरै फैदो सेथि जायगा जिसुआ थैनायनि थाखाय जों खुलुमो ख्रिस्ट'खौ बाख्नायो जिसु नोंखौ थैनायनि दाय होनाया पिलातसनि खामानि नङा नाथाय आंनिसो आं नोंनियाव खावलायो बे दुखुजों बुंफबनाय लामानि फिथाइजों जे लामायाव आं सोरगोथिं खालामदों बेयाव जों खुलुमो ख्रिस्ट'खौ बाख्नायो जिसुआ जोबनाय खामानियाव मोनसे गिदिर क्रुस बानहोनाय जादों बेखौ लानानै जिसुआ गोग्गोमैनो आरो रंजानायजोंनो थांदों क्रुसजोंनो बियो हादरखौ फोथांगोन दिनै अ जिसु नोंनि अननायजों जों गावनि गोथां साननि दुखु आरो जेसेबां नोंनि थोनायफोरखौ मानसिफोरनि गेजेराव मिनिजानानै खायदाव जानानै बेनि आरो गेलेनायफोरजों नारसिनजानानै जिसुआ लासै लासै खालबारि हाजोआव गाखोनो हमाखै बारियाव थैनायनि मोदोम एवनायजों बिनि बोलोआ जोबथारलाङो बारियाव थैनायनि मोदोम एवनायजों बिनि बोलोआ जोबथारलांनायखाय बिनि हायाव ब्रैथि जायगा जिसुआ गावनि बिमाखौ लोगो मोनो जों खुलुमो ख्रिस्ट'खौ बाख्नायो गावनि क्रुसखौ बाननानै आरो सिगांनिख्रुइ गेरेबसिननानै जिसुआ सिगां थाबायदों बिमा आरो फिसाज्ला लायनो बे समाव नंथारगौ दुखुनि थुंग्रिजों गावनाय बायदि बिमानि बिगुरा गावलांबाय जिसुआबो बिमानि दुखुखौ नुनानै आरो बांसिन दुखु मोनाखै बिनाय लोगो मोनलायनाय बायदि अ दुखुथिया जिसुनि थाखाय बिनि दुखुजों गावनि दुखुखौ बिमा
बाखायो मानोना नोंथांनि गोथार गोसोनि जिसुआ बोलो बायदि लानानै सिगां फारसे थाबायनो हायाखिसै बेखौ नुनानै सानथ्रिफ्रा सिमनखौ क्रुस बानस'होनो हमजेराखै क्रुस बाननायजों सिमननि गोसोआ सिगां सोलायबाय सिगाङाव मोननो हाबाखौ दानो रंजानायजों मावनो बिनाया अ जोंनि प्रभु जों गावनि जिसुनि मोखांखौ गोलोमदै थै आरो उदैजों बुंफबनानै बिनि सायाव अनखांनानै जिसु मानसिफोरनि गेजेराव हाबखांनानै जिसुनो फालि होआसै बे गावनि मोखांखौ हुगारनाय बायदि बे हिन्जावनि अननायनि बदल जायासै जिसुनि मोखाङा फालियाव हाबखोजायासै जोंनि सिगाङाव नोंखौ बासिब्ला जोंबो नोंनि थाखाय गसंगोन जों खुलुमो ख्रिस्ट'नखौ बाख्नायो आगानफ्रोमबो गारायफोरनि सानाय बांसिन जादों आरो जिसुनि थैया र' र' गबाय थादों अब्लानो जिसुआ आरोबाव थै हाबनानै खननै गोग्लैदों बिनाय अ जिसु हाय हाय जों मोनसे हाबाव खननै गोग्लैनानै नोंनि अनखौ गोसोआव नायनो दुखु होबाय जों थैनांगौब्लाबो सोरबा सोरबा गोथार हिन्जावफोरा जिसुनि एसेग्राब दुखुखौ नुनानै बिनि लागै गाबनो हमासै गावखौ नागारनो थाखाय जेरुसालेमाव बेसेबां आं थांबाय थागोन बेखौ जिसुआ सिगां मिथिनानै बे हिन्जावफोरखौ होनासै अ जेरुसालेमनि हिन्जावफोर नोंसोरो आंनि थाखाय गाला मानोना गाव गाव फिसा फिसौफोरनि थाखाय गाल बिनाय
गोसोआव दोनहाबनो थाखाय दावहा नांग्राफ्रा होनबाय गारायजों बुंफबनाय मोदोमनिफ्राय गिदिरफोरखौ गोजानानै
नों गावनि सासे रंजा गोसोआखै नों गावनि सासेल' बिसोरनि हाबाजों रंजायो ओरैनो नोंनि गोसोआव सखौ जानायखौ मोननाय बायदि जोंनि फोरबोनि हाबाजों Amen.